आं दा बायनानै लाबोदों बाजारनिफ्राय गान्दु खबार मोननै। दानिया आं नायलांनोसै मा क्वालिटि मार। दानिया नुनो मोनबाय जिअ' कम्पानि दिहुननाय। मोजां नंगौना नङा नायनोसै जिअ' कम्पानि दिहुननाया माबायदि। Unduजों beli baba, unduजों beli baba. Unduनायाथ' उन्दुबाय नाथाय बारा मोजां मोनाखिसै। बेखायनो आं दा बानायग्रा कम्पानियावसो डाइरेक्ट कल खालामनानै सोंहरनोसै। नमस्कार सर, जियो में आपका बहुत बहुत स्वागत है। कहिए मैं आपकी क्या सहायता कर सकती हूँ।